खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। मोनसे समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबांथार भाइराल जालांनाय मोनसे फट'नि सायाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन समाजारि बिजोंनि गेजेरजों गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोर आरो सोद्रोमा बिथांमोनहा बायदि फिनजाथाय होनायखौ नुनो मोनबाय थादों। नंगौ, बेबायदिनो बे सावगारिनि सायावनो मैयाबो आरोबाव बिपिएफ राजखान्थिनि दोलोनि फिन सासे दैदेनगिरि कमल आजाद बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे भाइराल फट'नि सायाव गोख्रोंथार फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय साननैसो सिगां इउपिपिएल राजखान्थि दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरा गोबां रांनि सायाव उन्दुनाय आरो रांनि बेगनि थफ्ला लानानै बायदि हिसाब निकास खालामनाय हाबाफारिखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों सोरबा फट' खेबनानै भाइराल खालामदोंमोन। जाय जाथायखौ लानानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थि दैदेनगिरिफोरा एमसिसि एबा कड अफ कन्डाक्ट थानाय समावबो बेबायदि रांनि लब देखायनानै गुबुन गुबुन रायजो राजाफोरखौ लबि खालामदों होननानै बिथांमोनहा अजद होबाय थानाय बायदिनो मैयाबो कमल आजाद बिथाङाबो बे अजदखौनो होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिटिसिखौ मडेल खालामगोन, अदेबानि सुइजारलेण्ड खालामगोन आरो रायजो राजाफोरखौ सोलायनायनि नामाव बेबायदिनो नंखाय कारापसन खालामबाय थानायखौ बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बे फट'नि सायावनो थारैनो बिसायख'थि आयगनिसिम बिथाङा खावलायदों। लोगोसे बे फट'नि सायाव नायबिजिरनांगौ होननानै बिथांमोनहा अलरेडि पेटिशनार गथायनाय जाबाय होननाबो बिथांमोना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। लोगोसे बे फट'खौ लानानैनो प्रमद बर' बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेराव फैनानै थारैनो क्लेरिफिकेसन एबा बाथ्रा बुंथिनांगौ होननानैबो बिथाङा अजद दैखांबावनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मैया भटबजारानि जंगिपारायाव खुंजानाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थामथि खोलोबनि एमपि बिसायख'थिया दाबावै साननि गेजेरावनो जानो थांगासिनो दङ। जेराव क'क्राझार लकसभा एमपिआबो मोनसे इउपिपिएल, बिजेपि आरो एजेपि मोनथाम दोलोजों सापर्ट होजानाय एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ लानानै मैखोम बिसायख'थि फोसावदिंनाया सोलिगासिनो दङ। गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लाबाय थानाय बायदिनो थिग बेबायदिनो मैयाबो भटबजारायाव खुंजानाय मोनसे हाबाफारियाव प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लानानै खौरां बिजोंफोरनि गेजेराव गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो भटबजारायाव हाग्रामा महिलारिया जेबो खामानि मावाखै, जायनि थाखाय दायो भटबजारा ओनसोलनि रायजो राजाफोरा बेबायदि ओंखारबोनायानो बेनि फोरमान होननानैबो बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय एबा ओनसोलाव बेबायदि गोजोन गैयै थासारि, सानफ्रामबो सिलाइ बारुदनि, सानफ्रामबो जिउ फोजोबनाय आरो सानफ्रामबो बेबायदि अहिंसा गोजोन गैयै थासारिफोरखौ बिटिआर ओनसोलाव रावबो राजाफोरानो सुखुला। बेनिखायनो दायो लोब लोब रायजो राजाफोरा इउपिपिएल राजखान्थि दोलो अदेबानि एनडिएनि बिजाथिखौ हेफाजाब होनो थाखाय मैखोमै ओंखारबोगासिनो दं होननानै बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो एनडिएजों बिजाथि महरै सायख'जानाय जयन्त बसुमतारी बिथाङा 3 लाखनि फारागथियाव गोरलैयैनो देरहासारगोन होननानैबो बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो भटबजारा ओनसोलाव बिटिआर सरकार फैनायनि उनाव गोबांथार डेभेलप जाबाय, अदेबानि गोबांथार सान्थि फैबाय होननानैबो बिथाङा रोखा रोखा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। इउपिपिएल राजखान्थि दोलोआ बिसोरनिख्रुइ बांसिन आंनो थाखा होनो नागिरदों। आङो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव थांनानै लिडारगिरि जाहैनांगौ, अब्लानो बिथांमोना बिसोरनिख्रुइबो बांसिन आंनो रां होगोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिक्रम दैमारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिक्रम दैमारि बिथाङा आथिखालाव बिपिएफ राजखान्थि दोलोनि जानानै दायो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जायगा एबा थावनिफोराव बिपिएफ राजखान्थि दोलोनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ मैखोमै मावफुंबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव बिथाङा
सालबारियाव थांनानै गोबांथार रायजो राजाफोरखौ लोगो हमनानै बिसायख'थि फोसावदिंनायनि अनगायैबो बायदि हाबाफारिनि सायाव बिथाङा सावरायलायनायखौ नुनो मोननाय जायो। जेराव बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव दायो नुवाखै रांनि सायाव उन्दुनाय। थारैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ बेबायदिनो कारापसन खालामदों। आंखौबो बेनिख्रुइ बांसिन रां होनानै बिथांमोनहा बुरखायगासिनो दङ। अदेबानि आङो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव थांनानै लिडारगिरि जाहैयोबानो बेनिफ्राय बांसिन रां मोनगोन। नाथाय आङो रांनि थाखाय नङा, गोहोनि थाखाय नङा आरो गोहोनिब्लाबो आङो बिटिसिखौ बासायनांगौनि थाखायसो गोहोखौ नागिरदों होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जोंहा खाम्फा बरगयारिजों सिङाव लिंक जानानै दङ। खाम्फा बरगयारिया गावनि बियाबनि 10निफ्राय 13,000 सोद्रोमा एबा सापर्टारफोरखौ लानानै एमपि बिसायख'थिनि उनावनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जयनिं जानो थांगासिनो दङ। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। गुबुन गुबुन समाव बुंथिनानै होबाय थानाय बायदिनो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थादों दि बिथां रनजित बसुमतारीया गोबाव समनिफ्रायनो गुबुन गुबुन बिसायख'थि हाबाफारिनि बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बेबायदिनो खाम्फा बरगयारि बिथांखौ गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि रावजों बुंबोगासिनो दङ। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव बिथाङा मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै बे एखे बाथ्राखौनो बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो खाम्फा बरगयारिजों जोंहा इउपिपिएल राजखान्थि दोलोआ सिङाव लिंक दंखायो। मानोना खाम्फा बरगयारिया गुबुन बिसायख'थि बियाबफोराव बिथाङा राजखान्थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ मावाखै। मानोना बिथाङा गावनि बियाबावल' राजखान्थि फोसावदिंनाय हाबाफारिफोरखौ मावगासिनो दङ। जाहोना जाहैबाय बिथाङा गावनि सापर्टार एबा हेफाजाबगिरिफोरखौ आखायाव लानांगौ आरो एमपि बिसायख'थिनि उनावनो खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव गावनि हेफाजाबगिरि 10निफ्राय 13,000 सोद्रोमाफोरखौ लानानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जागोन होननानैबो बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदों। रायजोआव थामथि खोलोबनि बिसायख'थिखौ लानानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिजों लोगोसे राजखान्थि नङै दोलो आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनाबो गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ सायख'नानै लानायाव मुखुब जानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो क'क्राझाराव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिसायख'थि फोसावखांनायनि उनावनो बिजेपिनिनो एबा आसामनि सासे मन्थ्रि अशोक सिंहाल बिथांनि नुजाथिनायाव क'क्राझार गाहाय मावखुलि बिजेपिनि मावखुलियाव अशोक सिंघल बिथांनि नुजाथिनायावनो दुलाराय आसाम बाङालि जुब सुत्र फेडारेशननि गाहाय जित पालनि दैदेननायाव बेजों लोगोसेनो गासै 150निबो बांसिन बिजेपि दोलोआव जयनिं जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजोंनो थारैनो बिपिएफनि बेंगलि सेलनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफादों एबा जयनिं जादों होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। गुबुन गुबुन समाव बेबायदिनो जयनिं हाबाफारिफोरा सम सम जाबोबाय थादों आरो दायोबो बिजेपि राजखान्थि दोलोआवबो गोबांथार बेबायदिनो जयनिं जागासिनो दं होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों।